मिथिगौना लोगोफोर जों मानसिनि जिउआवहाय गोबां दुखु सुखुखौ लानानैब्लाबो गावनि दुखुखौ दोनखोमानानैब्लाबो मानसिफोरनि सिगाङावहाय गोबां मिनि खुसि थाना दिन्थिनो गोनां जायो। सोर बुजिगोन सोर मिन्थिगोन बै सुबुंनि जिउआव बेसेबां जे दुखुखौ लानानै थांनानै दङ, गावनि जिउखौ लानानै गोबां दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो अरायबो बियो बै सुबुङा मिनि खुसि थाना दिन्थियो। जेब्लासिम ना लोगोफोर बे बुहुमनिफ्राय बे जिउ मोनसेया आनज्रायलाङा अब्लासिम मानसिनि जिउजों लोगोसे अरायबो थायो। बुजि मोना दे लोगोफोर बे दुखुआ अरायबो मानो आंनावल' जाखांफैबाय थायो। बे दुखुखौ गोबां गोजानावहाय दोननानै एबा गारहरनानै मिनि खुसि थानो सानो। थेवबो ना लोगोफोर अरायबो बे दुखु होननाय मोनसे सोदोबा जों बयनियावबो दं। नाथाय अब्लाबो ना लोगोफोर